Hello everyone, बराय बयखौबो दिनै दङ आङो गामियावनो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बिबोनां प्राबितनि मोनसे शर्ट मुभि बानायगासिनो दङ बे शर्ट मुभिनि मुङानो जादों जाहैबाय थांखि ओमफ्राय आंजों लोगोसे दङ बिनानाव सनालि नार्जारी बियो माने एक्ट्रेस रल लादों ओमफ्राय दा बेयावनो शुटिंआव दङ आरोखि ओमफ्राय आङो बेखौनो फार्स्ट टाइमावनो बुंग्रोखासिगोन बे थांखि शर्ट मुभि फिल्मखौहाय बेबायदिनो बानजाय माल्टिमिडिया चेनेलाव हगारनाय जागोन ओमफ्राय दा जोंना नै बिनानावा आमगुरियाव फरायगासिनो दङ ओमफ्राय फिलिंस नोङो बे फिल्मावहाय रल खालामनो मोननानैहाय माबायदि मोनदों? आं मोजां मोनदों। आच्छा ओमफ्राय नोङो फिउचारावहाय मा जालांनो गोसो? आं फरायनायजों लोगोसे बर' कालचारखौबो जौगालांनो नाजागोन। आच्छा माने बर' कालचारावहाय अराय सम नोङो माने बाहागो लाफालांबाय थागोन आरोखि ना गुड आइडिया ओमफ्राय आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय बयबो हेफाजाब हो ओमफ्राय नैबे थांखि फिल्मखौहाय नायनो हागोन आरोखि बिराद मोजां खेबदों नै गिदिर गिदिर गेमबो दङ ओमफ्राय गोबां दङ आरोखि ना आं बुंजोबलायबाय थाला मानो होनना बुङोब्ला फिल्मावहायथ' फुल बुंजोबनाङा नङा होमबा ओमफ्राय दायो आं बिथांमोननिफ्राय मिथिना लानि जोंना सनालि नार्जारीया बे थांखि फिल्मावहाय एक्ट्रेस रल लादों ओमफ्राय जोंना मिनिया बसा बिफा रल लालाय थिखादों आरोखि ओमफ्राय फिल्मावहाय माबायदि एक्टिं खालामदों आङो एसे मिथिना लानोसै आरोना ओमफ्राय नोंना नोंसाजोआ सासे गोरिबनि फिसाखौहाय मोजां मोनदों आरोखि नोङो फिसाखौहाय माबायदि राया ओमफ्राय माबायदि बुवामोन बेखौ एसे खिथानो हागोन नामा? दे नोंखौ आं माब्लाबाबो गोरिब न'खराव मेनेजार हाबा हरनो हाया फिसा इहुननि ग्रेजों जेबो फारागथि गैया आफा आं मिनिखौ जोबोद मोजां मोनो आफा आच्छा नों बेबायदि रल लालाय थिखादों आरोखि ने ओमफ्राय बे फिल्मावहाय नोङो रल लानानै गोसोआव माबायदि मोनलाय थिखो? मोजां मोनदों फार्स्ट टाइम मोजां मोनदों ओमफ्राय बियो मिनिमोननि न' ने? औ मिनिनि न' ओमफ्राय नोमफा नोगोर रं नाम्बार रायलायो बेबो गोदान गोसोथोयो नामा नोमफाया? औ नोंनि मोखांबो रायलायखायो दा? रायलायो आं खोनायो औ मिनिया ने जारलाखा ओमफ्राय नोंखौसो गोरिबजों मोजां मोननायनि रायलाय थिखादों ने ओमफ्राय ओरैनो आथिं आखाइ दंब्लानो मावब्लानो मोनजाथारखायो ने? औ गोरिबाबो औ आथिं आखाइ थाब्लानो दोहोनि ने दायो नै ओरैहाय फंबायमोना खेबगासिनो दङ बिराद मोजां खेबो आरो बिसोरबो ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार फिल्मफोरखौहाय खेबो बिथांमोनानो फंबायमोनानो ओमफ्राय ओरैहाय जोंना नै एक्ट्रेसआ मा रल लालायथिनायथाय बा मोजां मोनदों दा गोसोआवहाय ओमफ्राय एसे खालामबोनायलाय माबायदि खालामगोन नोङो दे 1 2 3 दे आच्छा जागोन रेडि ओमफ्राय सोंनानै डिरेक्सन होग्रा सोर होखो? फंबायानो होदों आच्छा बिबोनाङानो नै प्राबित बिबोनां आंखौ गुमै जायो जाहैबाय माथो आइ नै बिफा रं नाम्बारसो रायलायदोंमोन नामारा नोमफाया रं नाम्बारसो रायलायदोंमोन दां नानि नोमफाया रं नाम्बार रायलायो नामा थोस नोंसोर फनानो गाया ओमफ्राय नैबेनो जादों जाहैबाय एक्टरनि न' जाहैबाय ओमफ्राय जोंना नै बिया नै बानजायानो एक्टर रल लालाय थिखादों बे फिल्मावहाय ने ओमफ्राय नैबे बिमा जाहैबाय ओमफ्राय नोङो बे फिल्मावहाय माबायदि रल लाबोखो? माने बे फिल्मा दानि सोलिफुनाय मुगाजों गोरोबोआनो होनजायो दा माने न'खरनिया गैया आरोना माने एक्टरनि न'खरना हिनजावना एक्ट्रेसना थारमाने माहाजोन माने माहाजोन माने सोरजोंबा गोरोबनोबो हागौ खिन्थु गाज्रि दामोन मोनसे बियो मा होननांगौ बिदिखौ मोनसे स्ट'रि मोनसे मासो बानायदों नालाय जास्ट इउटुब भिडिअनि थाखाय माने एक्ट्रेसनि माहाजोनखाय एक्टरनो हरा आरोना बिनि सायावनो बानायदों आरोना टु बि कन्टिनिउ जागोन नेक्स्ट पार्टआव माने एक्टराबो माहाजोन जागोन बिनि उनावहाय माखासे काहानिफोर दंबावो दा बेखौहाय फिल्मनि गेजेरजोंसो नुजोबसिगोन दा माखासे रायजो राजानिसिम नों मा मेसेज हरगोन एबा मा खावलायगोन? आंनि खावलायनाया बेनो जाहैबाय जाहाथे रायजो राजाफ्रा बे भिडिअखौ नायनानै माखासे माबायाव आवगायलांनो हायो आरो सोरबा फल'बो खालामलांनो हागोन नाजाबाय थागोन दिहुननो आं सिगांबो दिहुनबोदों मोननै मोनथामसो दा आरो नै दा प्रेजेन्टआव आरो मोनसे थांखि शर्ट मुभि दिहुननो आखायाव लादों दा बेयो दा लास्ट नै जाफैबाय बावैसोनि उनावनो सप्तासे बा सप्तानैनि उनावनो नुनो मोनगोन दा नोङो मा चेनेलाव हगारगोनखौबो खेबसे खोन्थाहरबावदो चेनेलाथ' आंनिनो अन दं माने बानजाय माल्टिमिडिया स्टुडिअ बेयावनो हगारनाय जागोन आरो बे दा गोजोननाय थाबाय बेखिनि आरो